बरखौ नोंथाङा होगोन नोंनि बेसेन गोसा बरखौ खामफानो हो बे समाव बिथाङा बुङासै आबै जेबो रोंखाया बहरखौ जों होथारनांगौ जायो बबेयाव होगोन आं होआ बिथाङा बहरखौनो होआ जाहैबाय होथारखानांगौ जायो होनांगौ मोजांनि थाखाय जेनेबा माबायदि मोजांखौ लुबैयो सोरबायदिनो होयोबा जों नोंथांनि बा जोंनि मोजांखौ मोनगोन बोरै होनथारनो जों मालाय सोरनि जों जायखौ मोजां मोनगोन बेखौनो होगोन ना जोंलाय मारै उमुगनायाव होगोन होनना रावबो जों जेखौ मोजां मोनदों बेखौनो होगोन जोंलाय जोंनि मोजांनि थाखाय जागोन होननानै सानो खिथाजाया जोंहा जेखौ मोजां मोनदों बेयावनो होगोन जोङो बोरै खिथानो खिथाबा गाज्रि मोनलायलायनाय जायोना जों मानि थाखाय होगोन आं रायलाय रोङा बिदिखौ बहरखौथ' होनाङा होमबा मानि थाखाय होगोन एब्राव बहरखौनो हैयाबो जोङो मानि थाखाय हैया जेनेबा ओरैनो जेबो मोनखाया नालाय मानोथो हैनांगौ बहरखौलाय ओंखायनो होआ बहरखौनो लोकसभा निर्বাচনের আহি আছে এবার কাক ভোট দিব ইউপিপিএল না বিপিএফ ট্রেক্টর না নাঙ্গল নাঙ্গলৰ খাম্পা বৰগেৰে আছে আৰু ইউপিপিএলৰ জয়ন্ত বসুমতাৰী কাক দিব ভোট আৰু কি কাৰণে দিব নাজানে আমার ভোট না দিম ভোট না দিম खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्डनि टिएलआव दं आं मनिला नार्जारी नंगौ नैबे समा जाहैबाय लोकसभा बिसायख'थिनि सम आरो बे लोकसभा बिसायख'थिनि थाखाय गोबां दोलो हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ देरहा होनांगौनि थाखाय गोबां बायदि बायदि हाबाफारि लानानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों एबाराव लोकसभा बिसायख'थि अदेबानि 1 नं क'क्राझार लोकसभा बिसायख'थि बेयाव जोंहा गासै गोबां बेयाव बिजाथि जों गसंनायखौ नुनो मोनदों अब्लाबो ओइब्राव रायजो राजाफ्रा सोरखौ नांगौ बिपिएफ ना इउपिपिएल ना गुबुन इन्डिपेन्डेन्ट बै खोथाफोरखौ जोङो रायजो राजानिफ्राय मिथिनानै लानो बे समाव जोङो दङ रायजो राजाफ्रा ओइब्राव सोर हान्जाखौ एबा सोर बिजाथिखौ देरहाहोगोन बे समाव जों मिथिना लागोन जों दा दङ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर ओनसोलनि गोथौ मोनसे गामि कुसुं दैसा होननाय गामियाव आरो बे कुसुं दैसानिनो मोनसे बाहाय फिसा मोनसे दखान दङ बे दखाननि रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय एब्राव क'क्राझार लोकसभानि बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ लुबैयो आरो मानि थाखाय लुबैयो जों बे समाव मिथिनानै लागोन आबै इलेक्सनाथ' 7 तारिखआव जानो थांगासिनो दङ दा नोंथांमोना मानि थाखाय भट होगोन एब्राव ओरैनोथ' बिजाथिया बिपिएफ निफ्राय खाम्फा बरगयारी इउपिपिएल निफ्राय जयন্ত बसुमतारी आरो बिदिनो बायदि बायदि कंग्रेस माबा माबिनिफ्राय दं दा नोंथांमोना मानि थाखाय भट होगोन एब्राव सोरनो होगोन भटखौ मादियालाय सोरनो ओइबाराव मानि थाखाय होगोन मानि थाखाय जोङोथ' दा जयन्तनो होनाय जागोन जयन्तनो मानो होगोन जयन्तनो जों जे खामानिया मोजां जादों बेयाव खोनानाय बायदियाव एसे मोजाङै आगान सुरनाय बायदि मोनदों लामा सामायाबो जागासिनो दङ आरो जोंनि बे बवारिं माबानायाबो जागासिनो दङ आरो न' बाङाबो सफैदों बुंनाय बायदि आरो माखासे थालांदों आंना फायखाना गैया दा फायखाना थालांदों ओमफ्राय जोङो जा मानसिफ्रा मोजां मोननायाव आगान सुरदों जोंबो बेहायनो थांफानांगौ जाहैयो गोजोन्थों मादैयालाय मानि थाखाय भट होगोन एब्राव बे समाव आरोबाव जोङो बाहाय गोबां रायजो राजा दङ आरो जों मिथिनानै लाबावगोन जे देग्लायहाय रायजो राजाफ्रा सोरनो भट होगोन एबा मानि थाखाय भट होगोन मादै मानि थाखाय भट होगोन एब्राव भटखौ जोङो दिनै जोङो बे जों हिमन्तमोन नामा जों दिनै हिमन्तनावनो जोङो होबाय थादों बिपिएफ निफ्राय खाम्फा बरगयारी इउपिपिएल निफ्राय जयन्तनिफ्राय जोङो मोजांखौ मोनबोगासिनो दं ओमफ्राय जों दिनै लामा सामाबो एसे जाबोगासिनो दं आरो दिनै न' बाङाबो जाबोगासिनो दं आरो दिनै दैनि लामायाबो जों गोदो अभाबमोन दा एसे मोजाङाव फैदों ओमफ्राय जों दिनै उन्दै दोनलांनाय मा दोनलांनाय दिनै जोंहा दालाङा एसे गिदिर जानानै दं 3 दालाङा जोंहा गैया ओमफ्राय दिनै नैबे जोंनि थाबायग्रा लामाखौ जोंनि थाखाजों जों गारनानै माबादों ओमफ्राय दा जोङो दिनै बे थाखा गारनायनिखौ जों मोननाय जायाखै आरो
बोसोरथामनि जोङो सिगां बोसोरथामनि सिगां जोङो सोलायनायखौ मोनबोबाय थादों। बोसोरथामनि सिगां बिपिएफ सरखार दंमोन जेबो मावाखै नामा? बिपिएफ सरखारा दंमोन ओमफ्राय जोङो बिसोरनो सिगां समाव होदोंमोन जोंनि थाखाय बिसोरो जेबो मोनथाय खालामनानै होआखै। जा दा दे इउपिपिएल दोलोनि थाखाय बेयाव सोलिबाय थानायासो दा जोंनि थाखाय लामा सामा बिदिनो एसे एनै दै जारलाखौ दैखौबो सुफुंहरदों। लामा सामा बिदिनो एसे मोजाङाव फैदों। जों दा नंखायनो बेनोनो मा नामोनलाय आंहाबो लेखाबो रोङाबावो जयन्तनोनो जोङो भटखौ होनाय जासिगोन। सोरनो माने मानि थाखाय एबार होगोन भटखौ? ओरैनोथ' भटआथ' आङो होगोन। जोङो जयन्तनोनो होगोन। माने जोंना डेभेलपआ लामानि थाखायबो जादों। ओमफ्राय जोंनाव गामियावबो बरिं फैदों। ओमफ्राय बरिंआ सिगांनिफ्रायनो फैदों फैनाया जोंनाव जयन्तनिफ्राय फैदों। ओमफ्राय फेरेंगा साराबो हरदों। सिगाङाव प्राइभेट हिसाबै गाव बिक्तियै होफैदों। ओमफ्राय दा जयन्तनि माबानिफ्रायबो जोंनाव होफैदों। ओमफ्राय लामाया जोंना नैबे स्कुलाव दोनलांनायनि थाखाय लामाया जोङो बिक्ति हिसाबै जोंनि फैसाजों गारदों। ओमफ्राय दालाङाबो जायाखै जोंना स्कुलाव दोनलांनायाव बिराद माबा खस्थ' जायो। दैज्लाङाव बिराद दै देरबोयो भुटाननिफ्राय फैयो नालाय बे दैया बिराद देरबोयो। ओमफ्राय दोनलांनो थाखाय जोंना नै दा बैसाग जाबाय दा बैसाग जेठ आसार मासाव बिराद बेखौ जोङो बिक्ति हिसाबै दालांखौ लुनानै दोनो। ओमफ्राय जोङो गारि मथर खारजाया। ओमफ्राय स्कुलाव खुनुरुखुम साइकेल सालायनानै जोङो बे नाखिदारा ओनसोलाव ओमफ्राय खावलायाव दोनहैनाय जायो आरो उन्दैफोरखौ। गोबां मानसिफ्रा हारिनि सार्थआव भटखौ होयो आरो गोबां मानसिया गामिनि लामा दालां बायदिसिना जौगाखांनायनि थाखाय होयो। नोंथाङा एबाराव मानि थाखाय होगोन जयन्तनो? होनाया जोङो डेभेलपमेन्टनि थाखाय? डेभेलपआलाय 17 बोसोराव जेबो डेभेलप जायाखैमोन। ओमफ्राय दा एसे डेभेलप जाबोदों। मानो होनबा सिगाङावनो जोङो होबोनानै जों नाजादोंमोन। ओमफ्राय दा एसे माबाफिनदों लामा सामा ओमफ्राय स्कुल बायदिसिना बे जाबोदों। उन्दैफोरखौ दोनलांनाय मानाय डेभेलपसिन जादों। बरिंबो सफैदों जोंनाव बे हिसाबै जोङो दा माबानो होगोन आरो जयन्तनो। औ थेंक इउ। दङ चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय नैबे खावला होननाय मोनसे बाजाराव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एबार लकसभा बिसायख'थियाव सोर बिजाथिखौ एबा सोर पार्टिखौ देरहाहोनो सानदों एबा देरहाहोगोन बेखौ जों मिन्थिना लागोन। बिसायख'थियाथ' 7 थारिखआव लकसभा बिसायख'थिया। दा नोंथाङा मानि थाखाय भटखौ होगोन? बेथ' दिनैनि बे जोंनि खावला बाजार एरियायाव नुजाफैनाय मिडिया टाइम्स नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो भटखौथ' होथारनांगौआनो जाहैबाय भारतनि नागरिक हिसाबै। बेनिखायनो भटखौ बयबो जाहाथे फेलें खालामाजासे बयबो होयो बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायदों। आरो जों गाव गावनि सायख'नायनि गेजेरजों सोर रायजो राजाफ्रा सोर बिजाथिखौ देरहाहोयो बे गाव गावनि खोथा। दा बेखिनिखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायबाय। आरो आङो सानदों आंनि धोरोमनिफ्राय जों मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा जाहाथे मोजाङै मोजां देरहालाङो। आं बेखौनो खाम्फा सारखौ बयबो भट होनानै खाम्फा सारखौ देरहाहोनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव जों मिथिनो मोनबाय। आरोबाव जों मिथिबावगोन जे बाहाय गोबां बाहाय हिनजाव हौवा बेयाव बाजार खालामनायखौ जों नुदों। मैगं फाननाय बा गुबुन गुबुन खरस खालामनाय। जों दा नैबे समाव आरो मिथिनानै लागोन मादै लकसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। जोङो भारतनि नोगोरारि हिसाबै भटखौथ' होथारखानांगौ जायो। दा नोंथाङा सोरबायदि बिजाथिनो भटखौ होगोन? मानि थाखाय होगोन भटखौ? जों नोंनि मोनथिनो रोङा। जोंनि मोनथायनि थाखाय। जोंनियाथ' बिजाथिया सानैबो बर'। इउपिपिएलनिफ्राय जोंहा जयन्त बसुमतारी आरो बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारी। दा सोरबायदि एबा सोर सासेनो भटखौ नोंथाङा होगोन नोंनि बेसेन गोसा भटखौ? खाम्फानो हो। आबै जेबो रोंखाया। भटखौ जों होथारनांगौ जायो। बबेयाव होगोन? आं होआ। बिथाङा भटखौनो होआ जाहैबाय। आरो बे समाव गोबां बेयाव दङ।
मादै एबाराव मानि थाखाय बरखौ होगोन बरखौथ' होथारखानांगौ जायो होनांगौ मोजांनि थाखाय जेनेबा माबायदि मोजांखौ लुबैयो सोरबायदिनो होयोबा जों नोंथांनि बा जोंनि मोजांखौ मोनगोन बोरै होनथारनो जों मालाय सोरनि जों जायखौ मोजां मोनगोन बेखौनो होगोन ना जोंलाय मारै उमुगनियाव होगोन होनना रावबो जों जेखौ मोजां मोनदों बेखौनो होगोन जोंलाय बहर होनानै मा लुबैयो मोजां खौसेयाव फैथों बयबो अनलायनानै थानांगौ ना रायजोआवलाय बयबो समानैनो मोजां गाज्रियालाय बिदिनोसै ना समानै थानांगोन अनलायनानै थानांगोन मैखोम बिजाथिया जोंना बर'निफ्रायनो खाम्फा बरगयारि आरो जयन्त सोरबायदिनो होयोबा जोंनि मोजांनि थाखाय जागोन होननानै सानो खिथाजाया जोंहा जेखौ मोजां मोनदों बेयावनो होगोन जोङो बोरै खिथानो खिथाबा गाज्रि मोनलायलायनाय जायोना जों गोजोन थाबाय बिथाङाबो बहरखौ होगोन नाथाय बे समाव जोंनि टाइम्स नाव बड'लेण्डनि जे खौरां बिजों बेयाव बिथाङा गावनि जे बेसेन गोसा बहरखौ सोरनो होगोन बेखौ बुंथियासै आरो बे समाव जों मिथिना लागोन जे मादैयालाय एबार मानि थाखाय होगोन आं रायलाय रोङा बिदिखौ बहरखौथ' होनाङा होमबा मानि थाखाय होगोन एबाराव बहरखौनो हैयाबो जोङो मानि थाखाय हैया जेनेबा ओरैनो जेबो मोनखाया नालाय मानोथो हैनांगौ बहरखौलाय ओंखायनो होआ बहरखौनो अके गोबां रायजो राजाफ्रा गावनि गोसोनि साननायखौ हयथ' लाजिनानै बा उसुबिदा मोननानै बुङैबो जों मिथिनो मोनबाय बे समाव आरोबाव जोङो गुबुन गुबुन सुबुंनिफ्राय आरो मिथिनानै लाबावगोन थारमाने गुबुन हारिनि सुबुंफोरबो जों बेयाव नुनो मोनदों बिथांमोननि गोसोनि साननायखौ जों बे समाव मिथिनानै लागोन लोकसभा निर्বাচনের আহি আছে এবার কাক ভোট দিব ইউপিপিএল না বিপিএফ ট্রেক্টর না নাঙ্গল নাঙ্গলৰ খাম্পা বৰগেৰে আছে আৰু ইউপিপিএলৰ জয়ন্ত বসুমতাৰী কাক দিব ভোট আৰু কি কারণে দিব না জানে আমার না জানে ভোট না দিম নাম্বার না জানে কাক ভোট দিব এবার আমার কবার না পারে ভোট নাই अब्ला बिथांमोनाबो बुङासै आरो बे समाव जोङो जोंजोंनो दङ बेयाव एबार सोरनो भट होगोन भटखौथ' जों होखाथारनांगौ नङा होमबा सोरबा सासेनो मानि थाखाय होगोन एबाराव नोंथाङा बे भटआव थांबासो मोनसिगोन बे समाव जोङो मिथिनो मोनबाय नैबे ओनसोलनि सुबुंफोरा सोर बिजाथिनो बा सोर बिजाथिखौ थोंजोङै माने सापर्ट खालामगोन बे समाव बिथांमोना बुंनो हादिया फैबाय थानाय समाव बिथांमोना गावनि गोसो बायदि भटखौ होगोन होननानै जों मिथिबाय आरो नैबे समाव दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे पुर्निमा बाजार होननाय मोनसे बाजाराव लकेल डेली बाजार बे बाजाराव गोबां बेयाव रायजो राजाफोर जों नुनो मोनदों बे रायजो राजाफोरनिफ्राय जों मिथिगोन जे एबार लकसभा बिसायख'थियाव बिथां रायजो राजाफोरा सोरबायदि बिजाथिखौ एबा सोरबायदि बिजाथिनो भट होगोन सोरबायदि पार्टिनो भट होगोन बे समाव मिथिना लागोन जे बहरखौथ' जों होखानांगौ नङा होमबा सोरबा सासेनो एबाराव नोंथाङा सोर एबा मानि थाखाय होगोन बहरखौ मानो सोरनो होगोन बहरखौ जोंहा जोंनि माबानानै होगोन जोंनि प्रमदनो होगोन प्रमद इउपिपिएल माने जयन्त जों बे समाव बिथाङा बुंबाय आरो बे समाव गोबां बेयाव रायजो राजाफोर दंबावो गलादारफोर दङ जों आइजो बिथांमोनबो दङ बिनिफ्राय जों मिथिलाङो ओइब्राव आं रोङालै मानि थाखाय होगोन आं रोङा जेव आइखौ मा होदो दे आइखौ ओइबार मानि थाखाय भटखौ होगोन जों दा बर्थमान दा इउपिपिएल खौ मोजां मोनो दा बेयावनो होगोन आरो मानो होगोन जयन्तनो मानो होगोन जेनेबा जों बेनिफ्राय एसे एनै सापर्ट मोनबाय नालाय बायदिसिना फिसा फिसा औ बेनि थाखाय बे समाव आरोबाव गोबां रायजो राजाफोर दं बेयाव जोङो मिथिना लागोन जे गलादारफोर बाजार जाग्राफोर एबाराव मानि थाखाय एबा सोरनो भटखौ होगोन नोंथाङा जोंलाय माथो बुंबावनो दानि सोरखारनो होनोसै बे न' मोननाय मा मोननायनि थाखाय जोङो बिदिनो होनोसै बाजार सेक बायदिसिना मोनबाय नालाय बिनि थाखाय जों होनाय जासिगोन आरोबाव नोंथांमोननि बे ओनसोलाव माबाफोर मावजानांगौ खामानिफोर दं नामा दङ मेला मावनांगौ दङ बान्दो दङ मावनांगौ दङ जोंहा बिराद खामानि दङ देरहाखांनायनि उनाव मा खावलायगोन बिथांमोनखौ जोङो मेन खामानिया जाहैदों दंग' बान्दो नैबे द्रप बानायना होनांगौ जोङो बेखौ
उनाव बानायना होबा गोजोननाय मोनगोन आरो जोङो। साबायखर थाबाय बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय। आरोबाव जोङो नैबे समाव आइजो माहारिफोर दंबावो बिनिफ्रायबो मिथिना लागोन जे बिथांमोना देग्लाय मादै एबाराव मानि थाखाय एबा सोर बिजाथिनो बरखौ होगोन? जेबोनो बुंनो रोङा बिदिखौ। जोंनाथ' बिजाथिया BPF निफ्राय खाम्फा बरगयारि मैखोम सासे लिडार आरो UPPL निफ्राय सासे एक्जिस्टिं MLA माने MLA खामोन बिथाङा MP बिसायख'थियाव दारायनो थाखाय केन्डिडेट जाबाय। बिसोर सानैबो बर'। नाथाय सोर सासेनो होगोन? जाय सरखार दादों बेजों होगोन। मानि थाखाय होगोन? सरखारखौ जों मोजां मोनो नालाय ओंखायनो बेनि थाखाय। सरखारनिफ्राय मादैया माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा गामियाव? आं जेबो मोनाखै होनबाबो आङो जेबो साना। थेंक इउ। आरो बे समाव मिथिबावगोन जे भाइ आरोबाव दंबावो एबार सोरनो होगोन भटखौ? माबानो होनोसै जों प्रमद बर' सारनो। प्रमदनो माने UPPL नो? UPPL औ। मानो होगोन बेनो? औ मानि जोंनो थाखाय होगोन? अननानै होनोसै माबाफोर मोनदों नों सरखारनिफ्राय? जेबो मोनथ'वाखै सार। होमबाबो होगोन? औ मोजां मोनो थारमाने? मोजां मोनो। अरुनदयफोर बा अरुनदयखौ मोनो रेसनफोर मोननाया माबा मोनो? रेसना दं। जेबो मोना गभर्नमेन्ट न'बो मोनाखै। अरुनदय मोनो? थेंक इउ। बे समाव आरो मादै दंबावो बे समाव सोरनो होगोन एबाराव? आं UPPL आवनो होगोन गोदोनिफ्रायनो बावनो होखायो बेखौनो मोजां मोनखायो। आं गभर्नमेन्टनि न' गंसे मोनबाय। अरुनदयफोर मोनो नामा? मोनाखै। औ बे रेसन कार्डफोर? रेसन कार्ड मोनबाय। बिनि थाखायनो होगोन? औ। थेंक इउ। बे समाव आरोबाव जों मिथिना लाबावगोन बेयाव गोबां आइजोफोरा बेयाव बाजार खालामदों। बे समाव नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिथांमोना सोरबायदि बिजाथिनो मानि थाखाय गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन बे समाव जों मिथिना लागोन। मादै सोरनो होगोन भटखौ? भटखौथ' होथारखानांगौ जेरैखि जाया नङा होमबा? होखायो बावनो होगोन। सोरनो होगोन एबाराव? प्रमद बर'नो। बेनो बेखौनो होगोन। प्रमद बर'आथ' दारायाखै जयन्त थारमाने UPPL BPF मोननै दङ। सोरनो होगोन? बेनोनो होगोन माथो। जयन्तनो होनदोंब्रा। माथो। गोजोननाय मानो होगोन नों मानो बेनो? फिसा फिसौ माल मोनजोब्बाय नालाय जोङो दा बेखायनो गोजोननाय मोनना होनोसै आरो। मा मोनदों? बिदिनो अरुनदयफोर बायदिसिनाफोर होजोब्बाय नालाय बिदि रेसन होबाय नालाय ओंखायनो मोजां मोननानै सिगाङाव मोनाखैमोन नामा बिदि? BPFआबो सरखार सालायखांबाय। गैया जों बे मोनाखैमोन आरो दा ससेयाव मोनबाय जों अरुनदयखौबो ओंखायनो दा जों मोजां मोननानै जों बेनोनो होनोसै आरो भटखौ। साबायखर थाबाय। आरो बे समाव जोङो मिथिना लागोन जे गोबां बेयाव मैगं थाइगं फाननाय आरो बायनाय गोबां रायजो राजाफोर दङ। बे समाव आरो मिथिना लागोन मादि एबार सोरनो होगोन भटखौ? जोंहाथ' बे ट्रेक्टरनोनो होगोन। ट्रेक्टरखौनो मोजां मोनखायो गोदोनिफ्रायनो ट्रेक्टरावनो होगासिनोखा जोङो। दा बेहायनो जों होखायो। मानो मोजां मोनो ट्रेक्टरखौ? जों मोजां मोनो बे ट्रेक्टरा जोंनि थाखाय बिराद मोजां। मा 3 बोसोराव बे ट्रेक्टर सरखारा मा नोंसिनि गामिनि बा नोंथांनि मा खामानि मावखो? होबाय जोंनो एसे एनै जों न'फोर मोनाखै मोननाया होमबाबो रायजो राजा बे न' बां एसे एनै माबाफ्राव मोननायानो बेनो जोंनि सन्थुस्थ'। बेनो जोंनि UPPL खौनो देरहागोन होननानै सानो नामा? सानो जों देरहाखागोन। जों मोजां मोनखायो। हिसाबै होखानांगौबाबो माने आसा खालामनाय एसे थायो नालाय रायजो राजानि अननाय आरो बयनिखौबो जोङो एसे गामिनिबो एसे सालायगिरि मानसि हिसाबै जोंहा आसा खालामो जे माबि एसे एनै लुबैनाय दङ। माने जोंहा मोनसे गामि सेरजों दंग' दङ। बेखौ बारनो थाखाय बे दुब्लियाव बारनो थाखाय जोंहा लामा मोनैनि थाखाय एसे उसुबिदाबो दङ। आरो फारसे जोंना बिराद गोजान दंग' लाबोनाया बे जोंना मथावरिया जेब्लाबो खस्थ' मोनो बिराद रायजो राजाफ्रा बिराद भुगिनाङो आरो बिनि थाखायनो मालाबा गायफुनांगौबाबो दोनथ'नानै बे खामानिखौ जोंहा मावनांगौ। बिनि थाखायनो बिराद उसुबिदायाव दङ। बेखायनो जोंखौ एसे नायसनहरबा हामगौ होनदों। दानि जोंहा सिगांबो जोङो ग्रोमैनो बेखौ जोंहा देरहासार जाथों होननानै जोंहा आसा खालामनाय दं। आरो दाबो जोंबो फोथायनाय दं जोंनो बेखौ एबारनियाव मावफुंना होयोब्ला भटनि उनाव मावफुंना होयोबा जों गोजोनगोन होननानै आं आसा खालामो। दानि जयन्तखौ जोंहा UPPL जोंहा संगठनानो माने मथा मथि गोदानजों दङ नालाय
फुराना होनबा बै माबा जोंहा खाम्फामोनखौ होनो जेनेबा दानिखौथ' जोंहा इउपिपिएलखौ जोंहा बेखौ मदद दं आरो बिपिएफनो मानो बहर होआ बिपिएफआ जोंना सिगाङाव जोंखौ एसे थगायनाय बायदि जानायखाय जों एसे फासयनानै थानाय बायदि जादों बेखिनियानो आरो इउपिपिएलखौ एबार नोंथांमोननि जे समस्या बेखौ मावगोन होननानै आसा खालामदों आरो मावजानो लुबैयो मावजानो लुबैयो दा बिथांमोन सालायनायाव जोंहा फरायसाफ्राबो एसे मोजां थांगासिनो दंखाय एसे साबसिन आसा खालामनानै दं दा जोंनियाव 7निफ्राय चेन्ज जानाय लोगो लोगो 7नियाव जोंनि गामियाव 6 जन फरिखा होदोंमोन बे मोजां जाजोबदों देग्लाय 7 जन होदों 7 जनबो मोजां जादों बेखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों आरो थांनाय 17 बोसोर बिपिएफआ सरखार सालायदोंमोन दा बेयाव नोंथांमोननियाव जेबो मावाखै ना मावदों मावाखैनो हमजाबाय मथा मथि जोंनाव बे न' स'आबो मोननाय जायाखैमोन दानि गोदान सरखार फैनाय लोगो लोगो न'आवबो लाइन लाइना सोरनावबा आद्रा थादोंबाबो लाइन लाइन मावगासिनो दङ थासारिया माबायदिमोन थासारिया आवगोलनियाथ' गाज्रि बायदिनो मोनदों जोङो पुलिस माबा माबि आर्मि पुलिसाथ' जोङो मथा मथि आवगोलनि समाव नैबे एसे गेजेर खन्दआव रुइदोंबाबो बे नारा नाथाफ्राव एसे रुइदों खिन्थु आवगोलथ' जोङो बिराद उसुबिदायाव दंमोन आरो इउपिपिएल फैनाय लोगो लोगो एसे सान्थि फैदों माने जोङो थांलाय फैलाय माबा गारि मथरावबो डिस्टार्ब जानाय मोनाखै आरो हरसे सानबाबो बेरायनो हादों जोंनावथ' मेरला बेफार दङ सोरबा मैगं थाइगं बेफार दङ आरो जोंनाव क'क्राझाराव मैगं थाइगं लांग्रा दङ जोंनाव सानै मानसि मोजाङै सोलिगासिनो दासिमबो बेफार जेबो दिगदार जायाखै थेंक इउ अब्ला जोङो मिथिनो मोनबाय जे बे ओनसोलनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय पुर्निमा बाजारनि खाथि खाला थानाय जे गामिफोर बै गामिफोरनि जे रायजो राजा बिथांमोना सान्थिखौ लुबैयो थारमाने इउपिपिएलनो भट होगोन जों बेखौ मिथिबाय बे समाव आरो जोंनि जे टाइम्स नाव बड'लेण्डनि ग्राउन्ड रिपर्ट बे ग्राउन्ड रिपर्टखौ बेयावनो दोनथ'बाय